बिराद बरिया गाइस दायो फट' लानो ओरैबायदि समायना नुबाय लाइटखौ नै क्लियार नुदोंना नुवाखै लाइटखौ बिराद बरिया गाइस दाबायदि टाइमाव फट' लानो लाइटजों ओरैबायदि साइज नुखादों आरो नै बिथिंजों नाय ओरैबायदि मानसि नै वाव गुड इभिनिं गाइस हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल सो गाइस जों दिनै कुपन पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों बिदिबा गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो अननानै दायो उबेर बुक खालामगासिनो फैथ'वाखै स' गाइस फाइनालि जों दायो नै काराव गाखोबाय दायो जों थांगासिनो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अननानै Number one regret, no takebacks. The hole in your chest, that's payback. Payback, yeah, you better take that. You could call me selfish and critical, I could take the blame. Just like I could take a match and send it up in flames. Don't say I didn't warn ya. This might hurt, but that's just karma. Better take that. Call it payback. Don't say I didn't warn ya. Stay mad, I know you wanna. This might hurt, but that's just karma. That's just. So guys finally जों मोनफैबाय नै टाइमाबो एकदम 2 मिनिटल'सैमोन माबा हाफैबाय जोङो लास्टाव नै बेरायगासिनो also guys जों सिङाव हाबगासिनो दायो नै सयताल'आलाय बे गभार्नमेन्ट पार्कआलाय नोगोद मानसि गाइस नै हाँ मानसि लामायाव ट्राफिक जाबायना आरो बेरायगासिनो गाइस माबा टाइम जाबाबो जोङो दायो गुसु ओंखायनो बेयाव हा गुसु मोनलायजोब्बाय दंफां बारिखाय देव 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 बिलाइ बेयाव लाजायो दायो lạnh rưỡi Sớt lên ngôi cửa Waiting a little wow Gaza guys nuat oleh नै बिथिं बिबार बागान गोजा नै बरियाखा वेडिं गोलाव ला फट' बेहाय नै गाइस गय फिथाइया बेंगलरनि गय फिथाइया बिराद गाजा गय ददेर बायदिसो बुस्थुआ गय ददेर जेखे नै हा बरिया खानै बिबार बागानानो बिबारा दागैथ'वा काफान पार्क होनो आरो गाइस बेखौनो वाव फट' लागासिनो बिथिंजाय बेरायनोलाय बरिया गाइस जोंना लेट जाबायना फैनाया ओमफ्राय दायो नै फट' लागासिनो माखासेया वाव बरिया गाइस नै साइलेन्ट जन
Biar. So guys, जों दायो ओंखारलांसैलाय बैथिंजाय हाइकर्टआव लाइसिङै दायो नैबे लाइब्रेरिसो गाइस बियो लाइब्रेरि मोनाबायबो खोमसिबाय बेयाव बरिया नुदोंथ' मोनाथारबाय गाइस So guys, finiman main geda. Nih, जों दायो ओंखारलांसिगोन मोनाद्रायबाय जों फैनाया लेट जाबाय आरो बैयावनो दसे भिडिअ बानायनोसै मादो लाइटखौ పంచాయతీ కడితే తెలుసుకుంటారు చాలా చేస్తారు కాబట్టి అప్పుడు लाइटखौ Biro. Ayo, ayo gar biro. Wow guys, naga Korea nih lada. Korea mana nih? Birat Korea guys, saya foto lana orang banyak समायना नुबाय लाइटखौ nih. Clear नुदों नुवाखै लाइटखौ? बिराद बरिया गाइस दा बायदि टाइमाव फट' लानो लाइटजों ओरैबायदि साइज नुखादों आरो नै बिथिंजों नाय ओरैबायदि मानसि नै वाव गाइस जों दायो मेट्र'जों थांसिगोन दहाय बिराद ट्राफिकमोन नालाय केरफ्राम थांसिगोन जों दायो मेट्र' स्टेशनाव फैबाय आरो लेफ्ट साइड एक नम्बर ना लेफ्ट साइड एक वाव बरिया गाइस गुसु बेहाय हा सिङावसो दं दायो हा सिङाव जोङो बिराद गाजा दिनै जों सेकेन्ड टाइम गाइस मेट्र' गाखोनाया फैगासिनो दायो अलरेडि अपेन जाखायो दा वाव फैबाय गाइस नै मेट्र' वाव डेन्जार मानसि नोगोद मानसि गाइस ओरैबायदि मानसि खिथानांगौ नङा मेट्र'आव गाखोना आरो बेयो हा सिङावसो दं गाइस दायो जों दायो ओंखारबाय नै मेट्र'निफ्राय ओंखारबाय दायो केरफ्रामबाय जोंना ओं नै थांबाय बियो गाइस गाजा नुखायो खालि जाखाबाय बेयावनो फैदोंसो गेरो दाबो फैनानै गामनोसो बेयाव सोना लानांगौ सोरो दा सोरो बे थांब्लासोसो नुबोदो नै सासेया Dia sudah kurang. नांगौ जाबाय बेनि मानसिया barang yang makin apa
Gaza, le Gaza, le Gaza. Ini ulangnya.